हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा एडमिटखौ लानानै गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे एडमिटआ बबे मोनसेया होदों आरो बबे मोनसेखौ मोनाखै आरो मोनदों। बेनो जाबाय जोंहा फरेस्टार ग्रेड 1 दङ आरो लोगोसे फरेस्ट गार्ड दङ, जेराव जोंहा मोननै रोखोमनि पस्टआ बेनो जाबाय 84 भेकेन्सिया फरेस्टार ग्रेड 1 आव दङ, बेनिफ्राय 330 जाबाय गार्डआव दङ आरो बोथ साइड मेल फिमेलाव दङ। दा मानो मोनाखै बिग आपडेट नोंथांमोनजों लाबोदों। जायफ्रा बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला, मानो होनोब्ला जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि बागै आपडेट नोंथांमोना मोननो हागोन आरो। दा बे एग्जामा नोंथांमोननिया लकेलावनो जादों एबा लकेलावनो जागोन, एडमिटआव दंखाजोबो एड्रेसा, बेखौ जोङो नायगोन। दा जायनाखि भिडिअ नायनानै मोजां मोनो लाइक खालामनो दाबाव, प्लास भिडिअ नायग्रोजोब, बेनिफ्राय लास्टआव कमेन्ट्स नोंथांमोना खालामनो हागोन आरो। दा जोङो अफिसियेल एडमिट लिंकआव फैखाबाय आरो लिंकआव फैनाय लोगो लोगो बबे एडमिटआ होगासिनो दङ बेयाव जों डिसकास खालामगोन। दा बेखायनो आं बेयाव जायखिजाया नाम जों लिरबाय, ए आखराव थानाय जिनिखि फेमास नामखौनो लाबाय जोङो अनसु हिसाबै। देन बेनिफ्राय जों बे एडमिटखौ नायोबा गोबांथार एडमिटआ बेयावनो फैगोन आरो। स' नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन। दा मोनसे बाथ्रा, एग्जामा नोंथांमोननिया बर'जों जागोन ना इंलिस जागोन मिन्थिथ'वा, बाट नोंथांमोननि एग्जामा जायखिजाया जानो थांगासिनो दं, जेराव नेगेटिभ मार्किंबो गैया। दा जिनिखि एडमिट बेयाव मोनदोंना बेनो जाबाय SI नि अके एबा फरेस्टार ग्रेड 1 नि बेयाव एडमिटआ होगासिनो दङ। दा बेयाव खायसे खायसे जायनिखि गार्डआव नायदोंमोन, गार्डआव एप्लाइ खालामनायफ्रा मोननाय नङा, बेनो जाबाय नोंथांमोना फरेस्ट गार्डआ मोनथ'वाखै, फरेस्टार ग्रेड 1 आसो दायो होगासिनो दङ, अके गार्डआ होथ'वाखै आरो। स' बेखायनो नट फाउन्ड जादों, टेनसन दाला, लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन, बारा गोबाव गैया। दा नै जों लिंकखौ नायोबा मोननै रोखोमनि दायो एक्जिस्टिं एडमिट होगासिनो दङ, बेनो जाबाय ग्रेड 1 आरो लोगोसे गाहायाव दङ नोंथांमोननि ग्रेड 4 दायो अरेल टेस्ट जाबाय थानाय, आरो बिनि अरेल टेस्टनि लास्ट डेटआ 30 लास्ट डेट होनना खोनादों क'क्राझार साइडआव। थ' बिथांमोना दायो अरेल टेस्ट होगासिनो दङ। दा फरेस्ट गार्डआ स्पेसियेलि एडमिटआ दिनै होनाय जागोन, लिंकआ एक्टिभ जाबा नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव भिडिअ मोनगोन, नायनो दाबाव। दा मोनथ'वाखै, दा बेखायनो एडमिट प्रब्लेमा बेनो आरो, खायसे खायसे नामा मिस्टेक दङ, बेखायनो एडमिटजों माने नामजों फैयाखै आरो। स' मोनसे खामानि मावनो हायो नोंथांमोना, बेखौहाय गोरोन्थि जुदि नामा फैदोंब्ला नोंथांमोना एग्जामाव ID प्रुफ लांखानांगोन ना, बे ID जोंनो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन। स' बेखौ जों मिन्थिबाय। दा जों मोनसे क्लिक खालामसै, अके क्लिक खालामनाय लोगो लोगो जों लिंकआव थांनो हागोन। आरो मोनसे बाथ्रा, लिंकआ मोननै रोखोमनि दङ, बे जाबाय CSP नि आरो मोनसेया जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दङ। स' बेखायनो जायखिजाया नोंथांमोना लिंकआव थांनानै चेक खालामबानो जाबाय, जाहाथे एडमिटखौ मोजाङै मोननो हायो। दा बेयावनो नोंनि नामजों नङाबा फन नाम्बारजों नायनांगौ, जायखिजाया नाम नङाबा फन नाम्बारजोंनो बेयाव फैदों। आरो खायसे खायसे मोनाखैबा जानो हागौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय टाइमावहाय मिस्टेक खालामदोंमोन, जायनि जाउनाव एडमिटआ फैयासै। दा बिदिनो खायसे खायसे फर्म साबमिटआव मिस्टेक खालामो नालाय बेयाव एडमिट मोना। एग्जामा 9 एबा 8 डिसेम्बरा फरेस्टार ग्रेड 1 आरो लोगोसे 15 डिसेम्बरा फरेस्ट गार्ड दङ नोंथांमोननिया, अके। देन पस्ट हिसाबै नायोबा फार्स्टनि पस्टआ ग्रेड 1 84 आरो गार्डआ जाबाय 330। स' दानिया एग्जाम नोंथांमोननिया जाहैबाय लकेलावनो जागोन। देन बेयाव नोंथांमोना मा बेनो जाबाय जिके थाबाय, मेथ्स थाबाय, बेनिफ्राय नोंथांमोननि इंलिस थाबाय, बे मोनथाम साबजेक्ट बेयाव लानाय जादों। दा नटिसाव मोननाय बायदिबा सिगांनियाव आरो रिजनिंखौ होनाय गैया, जानो हागौ फैगोन फैया बेखौ बुंनो हाला, बाट 2 आवार्स नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन। दा बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन बड'लेण्ड इउनिभारसिटिया, नाथाय नटिसाव मोननाय बादिबा जों 3 आवार्स मोनदोंमोन एग्जामखौ, नाथाय एडमिटआव नायोबा 2 आवार्सल' दङ। दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट